আজি অসমৰ খিলঞ্জীয়া জাতি জনগোষ্ঠীৰ কথা কোনে চিন্তা কৰিছে? যোৱা 10 বছৰত বিজেপিয়ে ট্ৰাইবেল এজেন্ডাক আমি সন্মুখত আনিব পাৰিলো। दिनै आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि बुंनाय बाथ्रा आरो मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि बुंनाय बाथ्राया जोंनि ट्राइबेल हारिनि थामोनथानि सायाव माबायदि गोहोम खोख्लैहोनो नाजादों आरो जोंनि ट्राइबेल हारिनि थामोनथाखौ नोजोरथि बोनानै बबे मोनसे एंगेलजों बिसोरो लांनो नाजादों एक्चुअली बे दिनै जोबोद साननो गोनां बाथ्रा। नाथाय बेराफारसेथिं जोंनि ट्राइबेल हारिनि बिखायाव जोंनि बर' हारिनि बिखायाव गोबां पलिटिकल लिडार्सफोर दङ आरो बेनिनो 80-90% ट्राइबेल पलिटिकल लिडार्सफ्रा ट्राइबेल लिडार्स दैदेनगिरिफ्रा बै एन्टि बर' एन्टि ट्राइबेल हारिनि रेटिलिंआ दामनायाव बिसोरो गामसा लोन्थि थेबनानै मोसाजुबग्रा गोजासो, जायनि थाखाय बे गावनिखौल' मोनबानो गोजोनग्रा बे एन्टि बर' एन्टि ट्राइबेल हारिनि लिडारफोरजों गादब जानानै सिथाबनानै माहारिनि माखासे गोथारथि बेसेनखौ आन्दोआव फालांगि खालामनानै गावबागावनि बेनिफिट्सखौ लानो नाजाबाय थाग्रा जोंनि ट्राइबेल हारिनि लिडार्स दैदेनगिरिफोरनि थाखायनो जायखिजाया समनि फाखनाव जों ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा मोनसे गाज्रि आबहावाजों मोगा-मोगि जाबाय थानो गोनां जानानै फैयो। दिनै जोंनि बर' हारियाव साधारन मोनसे बिटिसि काउन्सिल दङ। बे साधारन बिटिसि काउन्सिलनि साधारन पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों आसाम स्टेट पलिटिकल सिस्टेमखौ जोङो प्रेसार एसेस खालामनो हानांगौ। जोंनि हारिनि बायदिसिना इश्यूसफोरखौ लानानै जों प्रेसार खालामनो हानांगौ। जेसेबांखिनि पलिटिकल लिडार्सफोर दङ जोंनि बर' हारिनि गेजेराव 80-90% बर'नि पलिटिकल लिडार्स दैदेनगिरिफ्रा जास्ट फर गावबागाव बेनिफिट्सनि थाखायल' बाथ्रा बुङो, जास्ट फर गावबागाव बेनिफिट्सनि थाखायल' बे जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव फैदों। बै 80-90% बर'नि पलिटिकल लिडार्सफोरा हारिनि सार्थनि बाथ्राखौ सिरियासलि लानानै जोंनि हारिनि इस्युखौ सिरियासलि लानानै बे बिटिसि बायदि काउन्सिलनि पलिटिकल सिस्टेमनि पलिटिकल पावारखौ सैथोयै जुदि बाहायबोनायमोनब्ला बेबायदि जाथावथारै माखासे नुथायखौ जों नुनो मोननाय नङामोन। আজি আমি ইমানলৈকে প্ল্যান কৰিছো যে ফৰেষ্টত অকল ট্ৰাইবেলক ল্যান্ড পট্টা দিব পাৰি। আমি এইবাৰ আগুৱাই গৈ চিন্তা কৰিছো যে নহয়, মৰাণ মটকৰ দৰে খিলঞ্জীয়া জাতি জনগোষ্ঠীকো লাগিলে আইন সংশোধন কৰি হলেও আমি ফৰেষ্টত অধিকাৰ দিম। नोंथांमोना बुजिखाबाय बाथ्रानि लाइना बबे लाइनजों खारदों आरो बे बाथ्रानि लाइना जोंनि ट्राइबेल हारिनि सायाव गाज्रि मोनसे गोहोम खोख्लैहोनो नाजानाय नोजोरथि लाइनजों बुंनाय बाथ्रा। दिनै संबिधानाव रोखा रोखा लिरनाय दंखायो जे नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव थानोनो मोनखाथारा आरो जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै दङ, थाबोदों, दिनैबो थाबाय दङ, बै जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै थाग्रा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ इभेक्सन खालामनो थाखाय होस्रांनो थाखाय कर्टनिफ्राय सुप्रिम कर्टनिफ्राय नटिस, स्पेशल नटिस लाबोलायनांगौनि जेबो गोनांथि गैया। जों गोसोबानो जोंनि हायाव दखल खालामनो थाग्रा बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ जोङो होस्रांनानै लानो हायो बा होस्रांनानै जोंनि हाखौ जोङो रैखा खालामनो हायो। नाथाय सोंथिया बेसो जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै थाग्रा बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनांगौनि थाखाय गोबां मेमरेन्डाम होबोनाय जों नुनो मोन्दों, गोबां प्रटेस्ट खालामबोनाय जों नुनो मोन्दों। नाथाय साननैसो उनाव मानि थाखाय सिरि जायो? बै जोंनि ट्राइबेल हारिनि गेदेर गेदेर लिडार्स, जाय गेदेर गेदेर लिडार्स दैदेनगिरिफ्रा ट्राइबेल लेन्ड राइट्सनि बाथ्राखौ लानानै जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हाखौ रैखा खालामनांगौनि बाथ्राखौ लानानै मेमरेन्डाम होयो, प्रटेस्ट खालामबोयो। साननैसो उनाव मानो सिरि थाफिनो? सिरि थाफिननायनि आन्दोआव मा दङ? मा जानो हागौ जायनि थाखाय दिनैयो जोंखौ गोरलै मोनदों, गोरलै लादों? जोंनि ट्राइबेल हारिनि गेजेराव ओरैबायदि माखासे लिडार्स दैदेनगिरिफोर दङ, माहारिनि इस्युखौ लानानै बिसोरो गाबख्रावो, प्रटेस्ट खालामो, मेमरेन्डाम होयो, नाथाय आन्दोआव माखासे पेकेज मोननाय लोगो लोगो बिसोरो गुदुं सिङाव हाबसोजोबनानै थायो। बैबायदि केरेक्टार, गावनिखौ मोनबानो गोजोनग्रा आखुनि ट्राइबेल लिडार्स दैदेनगिरिफोरनि थाखायनो दिनै जोंनि ट्राइबेल माहारिनि सिस्टेमखौ
एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा जोबोद इजि लायो। दिनै जोंनि ट्राइबेल हारिनि बिखायाव गोबां माहारियारि आफादफोर दङ आरो बै माहारियारि आफादफोरनि मैखोम बिबानगिरिफ्रा दैदेनगिरिफ्राबो गावसोरनि माखासे गोनांथिनि समावल' माहारिनि बाथ्राखौ लानानै बिसोर दाबि दैखाङो। आरो नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ नोजोरथि हो, जोंनि ट्राइबेल हारिनि जोंनि बर' हारिनि माबा मोनसे इस्युखौ लानानै जाय समाव बाथ्रा बुङो, जाय समाव प्रटेस्ट खालामो, बै प्रटेस्ट खालामनाय बै बाथ्रा बुंनाय समा मोनफ्रोमबो बिसायख'थिनि सिगां समावल' जायो। मानो? बिसायख'थि जोबखांनायनि उनावहाय मानो सिरि थायो? मानो प्रटेस्ट खालामनो हाया? दिनै संबिधानावनो जोंहा 100% रैखाथि गोनां आयेन दंखायो, जेराव 100% रैखाथि गोनां थाखानाय आयेन थासेयावबो जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनो थाग्रा बे नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनो हाया। सोरबाया भट बेंक खालामनानै लादों, सोरबाया माखासे गावनि पार्सनेल बेनिफिट्सखौ लाखुमागासिनो दङ। जाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै थादों, बै थाग्राफोरखौ ट्राइबेल हारिनि जायफोर लिडारफ्रा गावबा गावनि भट बेंकनि थाखाय बाहायदों आरो जाय ट्राइबेल लिडार्सफोरा गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय बिसोरखौ इउज खालामबोदों आन्दो सिरि सिखावै, अब्ला बिसोरो बैफोरबायदि आखुनि लिडार्स दैदेनगिरिफ्रा जोलैनि हांगार नंगौना नङा? दिनै जोंनि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा फरेस्ट लेन्ड एरियायाव जोंहा थानायनि राइट्स दङ आरो जोंनि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा अरिजिन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा फरेस्ट लेन्ड्स एरियायाव थानायनि मोन्थायखौ लानानै नोजोरथि बोनानै दिनैयो बुंदों जे जाय सुबुंफोरा बे फरेस्ट लेन्ड्स एरियायाव थानायनि कुनु मोनसे राइट्सआनो गैया, राइट्सआनो मोनखाथारा, बै राइट्स गैयै माखासे हारिफोरनोबो फरेस्ट लेन्ड्स एरियाफोराव थानो मोननायनि मोन्थायखौ होगोननि बाथ्रा। आयेनाव गैयाब्लाबो गोदान आयेन बानायनानै बेबायदि मोनसे सिस्टेमखौ लाबोगोननि बाथ्रा। अब्ला साननानै नायदो, दिनै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावसोरनि हारिनि थामोनथाखौ, जेराव संबिधानाव गैयै माखासे बाथ्राफोरखौबो संबिधानाव गोदानै मोनसे संबिधान खालामनानै जोंनि ट्राइबेल हारिनि थामोनथानि सायाव दखल खालामनो नाजाबावनाय माखासे बाथ्राफोरखौ बुंनो हायोब्ला बै जोंनि ट्राइबेल हारिनि लिडार्स दैदेनगिरिफ्रा देरहाखांनायनि उनावहाय बै एसेम्बलि न' सिङाव जोंनि ट्राइबेल हारिनि इस्युनि बाथ्राखौ लानानै मानो गोख्रोङै बुंनो हाया? मा खारनाव? देरहाखांनायनि उनावहाय एम्बुस्ट्र बायदि मानो बै एसेम्बलि सिङाव जिरायनानै सिरि थाहैबाय थायो? दा बेखायनो 99% जोंनि बर' हारिनि, जोंनि ट्राइबेल हारिनि लिडार्स दैदेनगिरिफोरखौ चेन्ज खालामनो गोनांथि जानानै फैदों दिनैनि बे समा। माहारियारि आफादानो जा, पलिटिकेल सिस्टेमानो जा, 99% थाखानाय स्टेन्डिं लिडार्स दैदेनगिरिफोरखौ जों चेन्ज खालामनानै गोदान जेनेरेसन लिडार्स दैदेनगिरिफोरखौ जों सोसननो रोंनांसिगौ। बेबायदि स्टाइलाव सोरबा सोरनिबा येसमेन जानानै गरसे गरनै मोननायाव गोजोमनानै माहारिनि बेसेनथिखौ जों ओइलाम खालामलांबाय थाबा बेनि गोरोन्थिया साफ्रोमनिबो जागोन। बेखायनो फार्स्ट अफ अल पावारा जिहेतु रायजो राजानि आखायाव दङ, बेखायनो फैबाय थानाय जोबोद खम समनि गेजेराव जों गासै रायजो राजाफ्रा इउनाइटेडलि गोदान जेनेरेसननि लिडार्स दैदेनगिरिफोरखौ सोलायनांगौनि थाखाय, सोलायहोनानै लाबोनो थाखाय जों इउनाइटेडलि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों गावबा गावनि नैबे मोनफा मोनफा बेसेन गोसा भटखौ जोङो राइट टाइम राइट प्लेसाव जोङो बाहायनांसिगौ। बेनि थाखाय साग्रिद जानांगोन। नोंथांमोना बयबो मिथिगौ जे आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट 1886 चेप्टार 10 नि बाथ्रा। रोखा 6 शिड्युल एरिया हायाव नन ट्राइबेल सुबुंफोरा थानो मोना, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा थानो मोनै बाथ्राफोर, नङा होमबा? दिनै एसेबां रोखा आयेन थाखासेयावबो ट्राइबेल हारिखौ रैखाथि होनांगौनि थांखिजों खालामलांखानाय गोख्रों आयेन थासेयावबो बै आयेननि हेंथायै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा दिनै गोदानै आयेन बानायनानैब्लाबो ट्राइबेल हारिनि थाखाय दानानै दोनजाखानाय आयेनफोरखौ सेफायनो नाजानाय माखासे बाथ्रा लाइननि बुंनाय बाथ्राफोरखौ जों दिनै नुनो मोनदों। फार्स्ट अफ अल मोनसेल' बाथ्राया सिदा बाथ्रा, थोंजों बाथ्राखा,
जोंनि ट्राइबेल हारिनि A to Z लिडार्स दैदेनगिरिफ्रा स्ट्रं जानांगोन नाथाय गासैबो बै थिलिङा दामबाथाय मोसाजोबग्रा गोजा जायनि थाखाय जेसेबांखिनि ट्राइबेल हारिनि लिडार्स दैदेनगिरिफोर दङ आरो जोंनि बे BTC काउन्सिलाव जेसेबांखिनि बर' लिडार्स दैदेनगिरिफोर दङ बेवहाय आमखा थामखा पार्टिजों खोथा गैया दै गावजों गावनि गेजेराव कन्ट्रभार्सि खालामलायबाय थानायल' बेनि अनगा बिसोर जेबो रोङा नाथाय माहारिनि जोंनि जाफ्लेबाय थानाय सिस्टेमनि इश्यूसफोरखौ लानानै बै एसेम्बलि न' सिङाव बै आसाम एसेम्बलि न' सिङाव मानो बिसोर दाबि दैखांहैनो हाया मानि थाखाय हाया बिसोरो खारन माहारिनि इश्यूखौ सिरियासलि दाबि दैखाङोब्ला बिसोरनि माखासे आन्दोआव मोनबाय थानाय बाहागोफोरा गोमायो बेवहाय पार्टिजों जेबो लोब्बा गैया समखौ नाय रायजो राजाफोरनि मोनफा मोनफा बेसेन गोसा भटखौ लानानै बिसोर जि देरहालांदों गावबा गावखौ साफा साफा पलिटिकेल लिडार महरै आबुं महर मोननो हादों बै बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा रायजो राजानि इश्यूखौ लानानै बेसेबां गोख्रोङै बिसोर पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों बाथ्रा बुंहैदों दाबि दैखांहैदों बेखौल' नोजोर हो आरो फैबाय थानाय समाव मानगोनां रायजो राजा साफ्रोमबो रायजो राजा आफाद बिदा फंबायमोना साग्रिद जा रावनिबो गलाम जानांगौनि गोनांथि गैया खारन रायजोआनो राजा जाय लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावनि मोननांगौ मोन्थायखौ मोननो थाखाय बिसायख'थि समाव बै रायजो राजाफोरखौनो मिसइउज खालामफैनो नाजायो बै लिडार्सखौ सिदा होसो थोंजों बाथ्राखा मानगोनां रायजो राजा आफाद बिदा फंबायमोन गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि